गोजोन मोनाबिलि बयनिसिमबो गिबि गिबियावनो टु ब्रादार्स एन्टारटेनमेन्ट आरो एसबिसिनि प्रडाक्शननि जानानै आं गासै बर' रायजो राजाफोरनिसिम जोंनि अननायखौ बावहरग्रोनाय थाबाय। जोङो नैबे बोसोराव जानो गोनां जा मोनसे दाखा जोमै नैथि खोन्दो सावथुन जोङो शुट लानो थांगासिनो दङ। बे सावथुनाव खायसे मोजां रलनि सुबिदा थानायनि थाखाय जोङो मा सानबाय, जोङो जोंनि गेजेरावनो सिखोमानानै थानाय गोदान जोलैनि जायफोर हौवासा हिन्जावसाफोर दङ बिथांमोनखौ जोङो दिहुनना लाबोनानै सुबिदा होनो थांखियै जोङो जानुवारि मासनि 10-11 खालाराव जोङो अडिशन मोनसे लानाय जादोंमोन। थारैनो जोंनि अडिशना साक्सेस जानानै थांदों। बायदिसिना जाहोननि थाखाय जोङो जाबायदियै जोङो 15 जानुवारियाव जोङो रिजाल्टखौ होनो सानदोंमोन, जों होनो हायाखैमोन। नाथाय जोङो फिन सेकेन्ड टाइमनि थाखाय जोङो डेट मोनसे लानानै जा रिजाल्ट होनायनि डेट लादोंमोन बेखौ जोङो नैबे दिनैनि डेटखौ लादोंमोन, दिनैनि खालारखौ। आरो बे खोथा बायदिनो जों नैबे मोनाबिलिनि समाव जोङो जायफोर कन्टेस्टान्टफोरा जोंनि सावथुननि थाखाय एलिजिबल जादोंमोन, सायख'जादोंमोन, बिथांमोननि मुंखौ जोङो फोसावना होनो सानदों आरो बे मेडियानि गेजेरजोंनो जोङो रिजाल्टखौ होनो सानबाय। साननै अडिशन लानायाव जों बङाइगाव मोनसे लादों आरो खोरियाबाराव मोनसे लादों। मोननैबो ग्रुपावनो माने गोबां गोरों हौवासा हिन्जावसाफोर फैदोंमोन। जोंनि गेजेरावनो कनफिउजन जालायलांदोंमोन, सोर सासेखौ लानो सोर सासेखौ लाया, बिदिहाय जों गावबा गावनि गेजेरावनो कनफिउजन जादोंमोन। थेवब्लाबो जोङो सान हर खस्थ' खालामनानै मोननैबो प्रडाक्शननि मेम्बार्सफोरा गासैबो जयै जिरायनानै जोङो खोब खस्थ'नि गेजेरजों जों लिस्ट मोनसे बानायबाय आरो बे लिस्टखौ आं दिनै दा बावैनो फोसावना होनो सानदों। जोंनो गोनांथि जादोंमोन सासे सेकेन्ड लिड मेल आरो सेकेन्ड लिड फिमेल, सानै जोंनो आर्टिस्ट माने गोनांथि जादोंमोन। नाथाय जोङो बै अडिशनफोराव नुजाथिफैनाय गथ'फोरनि टालेन्टखौ नुनानै जोङो खायसे रलफोरखौ आरोबाव बारायना होनाय जादों। जोङो टटेल बै सानैजों लाफादेरनानै जोङो टटेल 7 मेल एन्ड 7 फिमेल 14 जन कन्टेस्टान्टफोरखौ जों सिलेक्ट खालामदों। बेनिनो सानैया गुबै रलाव थागोन, बेखौ जोङो दा बावैनो फोसावना होनो नागिरदों। जोङो जा सासे मेल जोंनि थाखाय लिडआव थागोन, सेकेन्ड लिडआव थागोन, बेखौ जोङो बिथांखौ सायख'नाय जादोंमोन। बिथांनि मुङा बिस्वजित दैमारि, तामुलपुरनि। बिथांखौ जोङो सेकेन्ड लिड महरै सायख'बाय। नेक्स्ट फिमेल सेकेन्ड लिडआव दङ लाइमोन ब्रह्म, सापागुरि चिरांनि बियो। बेखौ जोङो सेकेन्ड लिड फिमेलाव दोनदों। बेनिफ्राय आद्रा जिखिनि रल दंबावो जोंनि सावथुनाव होनो थाखाय, दा बेफोर रलनि थाखायबो जोङो सायख'खाजोबदों। बिथांमोननि मुंखौ आङो फारियै बुंलांनो सानदों। मिजिं बर' हिरिम्बापुर, मौसुम वारि मुसलपुर, रन्जित बर' नलबारि, विलेस गयारि बेंटल, अनसुमा रामसियारि बरसिमला खैराथारि, प्रिथिराज दैमारि उदालगुरि। फिमेलाव दङ प्रमिला बर' सौरभ नं तामुलपुर, भुमिका दैमारि खैराबारि, सुजुमा बर' पलकाता तामुलपुर, काबेरि रामसियारि बोरिमाखा, रेखा रानि नार्जारि क'क्राझार, सानस्रिमा दैमारि पाटगाव क'क्राझार। बेखिनिया जोंनि लिस्टआव दङ। दा आङो बेखौनो फोरमायनो सानदों, जायफोर कन्टेस्टान्टनि मुंफोरा बे फारिलाइयाव नुजाथियासै बिथांमोनाबो जेबो दुखु खालामनो गोनां बाथ्रा गैया। जोंहा मोनसेल' सावथुन नङा, उननि समफोराव गोबां सावथुन फैबाय दङ आरो बे सावथुनावनो आरोबाव जोंनिया उन्दै खायसे फावफोर दंबावो। बे फावफोरखौ जोङो नायनानै जाज खालामनानै जोङो, जिहेथु बै कन्टेस्टान्टफोरनि सायख'जायै कन्टेस्टान्टफोरनि नाम्बाराबो रेकर्डसआबो जोंनो दंखायो नालाय, सुबिदा बायदियै जों बिथांमोनखौ लिंहरगोन। रावबो गोसो बायनो नाङा। उननि थाखाय बयबो थियारि जानानै था। मोजां सावथुन फैबाय दङ, जों आरोबाव अडिशन लाबावगोन। दा नैबे समाव जोंनि रिजाल्ट होनायनि लिस्ट फरायखांनाया जोब्बायानो। बयनिसिमबो अल दा बेस्ट। जों दा बावैनो बिथांमोनखौ, जायफोरनि मुंफोरा बेहाय नुजाथिदोंमोन, जों कन्टेक्ट खालामगोन आरो बिथांमोननो जोङो स्क्रिप्टखौ राननानै हरनाय जागोन आरो। गोजोन्थों।